बेयाव चेकिं जायो ओमफ्राय जों हाबबोबाय दा ग्राउन्डआवहाय जोंना लोगोफोर फाइनालि जों दा सफैबाय जुनथु जायगायाव जों फैनो नागिरदोंमोन बेयानो जाहैबाय भिजा अफिस दिल्ली बेयावहायनो जों दा सफैबाय आरो गेमस्रि फाइनालि सफैबाय ओमफ्राय दा जोंना एपइन्टमेन्टआ 10टायाव दं आरो एसे एडभान्स फैबाय जोङो औ बयबो बोर सारस्रिहरदो जाहाथे जोंनि भिजाया जाफुङोना जों जुनथु कान्ट्रियाव थांनो नागिरदों बिनि थाखाय भिजा एप्लाइ खालामदों बेनि भिजाया जाहाथे जाफुङो ओमफ्राय अबे कान्ट्रियाव थांनो नागिरदं बेखौ जोङो साक्सेस जाबासो नोंथांमोननो खिन्थानोसै ना दा खिथाथ'ला साक्सेस जाबा खिथानोसै आरो जिखुनु एब्र'डआव थांगोन आरोखि स' फैदो बिदिब्ला जोंजों लोगोसे दसे नेनोसै जोङो दा 9टा जाबाय सफैबाय एडभान्स हाफ एन आवार सिगां एन्ट्रि होयो नालाय बिनि उनबाथाय एन्ट्रि होआ ओंखायनो जों एसे एडभान्स फैनानै एन्ट्रिखौ लाखाबाय आरो स' लोगोफोर जों दा मा होनो भिजानि गासिबो मा होनांगौ रेडि होजोब्बाय फिंगार प्रिन्ट फट' ओमफ्राय मा फिसा फिलौ बिदिनो सोङो आरो ओमफ्राय बेफोरखौबो जोंबो खिथाबाय डकुमेन्ट्सफोर साबमिट जाबाय गासिबो साबमिट जाजोबनानै जों दा ओंखारबाय माबा मोनसे जानानै लानोसै दा भिजा अफिस सिङावनो ओमफ्राय मोजाङै बेयाव भिडिअ लानो हाया स्ट्रिक्टआव भिडिअ लानो होआ जाग्रा दखान दङ कफि सफि केक सेक बेखौनो लानानै जानोसै आरो दा जानानै जोङो दा सरोजिनी मार्केट बेरायहैनोसै प्रे खालामदो बयबो अननानै भिजा मोनो जाथे जोङो Mama, chocolate cat, yummy. Dan jaga tau kega, gurih sini aja, espang. Jadi langit itu mungkin apa loh? Udah ada mencit dan betul. Aku mau gusto. Biasanya ronja bahaya juga boleh nang baik, karena appointment gimana suruh singgah sana kan, singgah mana yang kalian nang baik, jangan tidak. So finally, जों ओंखारबाय ओमफ्राय नैबे दिल्ली मेट्र' बे LIC अफिसनि माने गाहायाव आरो सिङाव थांनांगौ हाबनानै एन्ट्रि जानानै सिङाव गाहायाव थांनांगौ बेयावनो BFSनि अफिसा दं आरो स' दा जों थांनोसै खोन्थाखादों आं सरोजिनी थांगोन होननानै थांसै Oh my god नै Sari ana sari. Ni hai night shi. लोगोफोर बेयावहाय बेल लाबाय बेल लादों मानोना बेबायदि शर्ट बेलखौहाय जोंनि हजोंहाय बारा मोननो नागिरा ओंखायनो इयाव मोननो लाखाबायना जि मोजां लाबाय उनाव देखायदो उनाव गानबा नुसिगोन white and black औ ओमफ्राय चयसा गेमस्रिनि डिजाइना बेखौ बायना लानानै नै दाना बुद्रु बाजार खालामनो जालासो जाबाय बायलांजोबखाबा गैला आरो आंनिया मिथिबाय गोदानावनो बेफोरावनो बायनांगौहाय एक फ्री में दो ना भैया मुझे भी देखना है नहीं एकदम भीड़ रुको मुझे भी खींचना है ये है नहीं अब लोगे नहीं चाहिए है ना मेरे पास मैं पहन रही हूँ ऐसे ही दोगे ऐसे अरे इहु आं जि मोजां दो रायहरगोन दा आंखौ नै इखौ साइसथार नुदों नै आंनो इदि जिन्सखौ नांगौ मोनसे
खिन्थु इदिनिखौ गाननो हायाहाय जाया फिटिं जाया ट्राइ खालामनो हाना नों साइजखौ नायलाय नोङो अ जारानिबावसो नायनिफ्राय ओं ओइलाय सेन्देल थ'यैयाव नायनो ओइलाय मालाबो दं मालाखौबो नायनोसै फै आंबो हाला आं होना लासै लासै थाबायगासिनो दं बाजार खालामदो दे दायो लोगो हमगोन नै इयाव इखौ नायनि आयु थांनाय गैया माथो जों नागिरनाय बायदि गैयाहाय केरा झुमका मोनसे गिदिर लानोसै नामा नए कलर नए डिजाइन काटते रहो पैक कराते रहो 100 रुपए में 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 ससेला जों भिडिअसो लाना शपिंसो खालामजाबाय लाबायना किटन पुरा सासे रंजा ओइने टॉप लोअर पजामे 100 में ओइ नायलाय बेंगन लानोबा है कितना है एक में 200 हे ज्यादा बोल 100 ओइ ना है ना मोजां नुदो नैबे आसानखौ मोजां नुदो 100 बाला जागौमोन आरो नै रन्जु मा लादों 100 ओइ 100 नो मोनसे लानोसैहाय कौन सा वाला चाहिए 100 में वो ये वाला दीजिए 100 बा मोनसे मोजां नुवाखैहाय तो एक देखछु ये पेना को दिखाओ ना कैसे दिखता है देखो कितना अयो ओए नहीं लाए हमारा वीडियो तो आपने नहीं बना आवाज लगाते थे ना ओए नहीं लाए मेरा बनाया है ना हां तो लावे ना गल नहीं ओए नहीं लाए देखो कितना बढ़िया है सान्दुंगा लादो दे इखौ मोजां नुदों ना माबायखौला ओइ मोनसे देले गाननो नायलाय ओइ मोनसे मोजां ये वाला सान्दुंगा खामजोबबाय इखौ मोजां सुदो इखौ मोजां नुदो ये निकालो पहले वाला हाँ नए डिजाइन ओनली 100 में वो धूप ज्यादा हो गया क्या करें आइए मैडम जी गरम समोसा खाओ गरम समोसा अरे बैग लोगे बैग आओ गरम खाओ समोसा मैडम इससे कुछ लगे क्यों ना सुन नै द भिडिअ बो खालामनो होयो नेक्स्ट माबा लादो जोङो मांटिका प्लास बे हजोंहाय मोननो नागिरा बेखौबो ओंखायनो इयाव लाना लादो आरो मोसाबारि बा प्रग्राम गाबा नांगौ जायोना बिदि नै ठीक है अभी देखती हूँ मैं नै जोंना ट्रलिया बिराद ट्रलि लानासो बिराद मोजां जाबायहाय बोग्रि जागासिनो ओमफ्राय ट्रलिसो जाबाय नामा सिगाङो मैडम नहीं चाहिए आप लेगा मोजां नुदोंना आंनि ट्रलिखौ नै गोथाव बैग्रियाबो गोथाव रन्जुआ बारा बहा गोमाबाय थायो रन्जुआ बोरो हा गोमागोन इयो जा मा एखे नङा हेलो सोलू आ जाओ इधर मोजां नुदों नायनो ओमफ्राय इथिं नाहर नैनो आरो गस्लाया मा इयो सेम नामा दे होमबा लादो ना मेंग्लिबाय ना आं जलायलायबाय नै मास गानबाय आं गान मेंग्लिजोब्बाय शपिंआनो जोबला नै थांनोसै थांफिनसै फोलावबाय थालाहाय ब्लगखौबो एकदमबारे मेंनायजों बुस्थुसो बायनो नागिरनो बिराद नागिरनांगौ जायो माने खेबसेनो जे मोजां मोनखागोन इ नङा आरो बिराद नागिरनानैसो मोनो ओमफ्राय
मा होनो बिराद मेंबाय नालाय इदि हमनोबो माबाबो गैया नै ओमफ्राय दा बेखिनियावनो फोजोबनोसै थांफिनसै माने जों बड'लेण्ड भबनाव एनेका भिर मोजां मोनदोंबाला 50 थाखा नै आंबो नायनोसै 50 थाखाल' आंबो नायनि र' 50 थाखानि गस्लाबो गानोहाय जोङो नायनायाव खिन्थु बिराद दामि नुयो गानबाबो 50 थाखानिखौबो बासिनानै जुदि गाननो रोङोबा 50 रुपिसनि गस्लाबाबो मोजाङै गानबा बिराद मोजां नुयो दामि गाननाय बायदि नुयो आरो स' लोगोफोर बांद्राय फल'बाय थाला दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनसै दे लोगोफोर